tam party mong ni jini sidai thana phani na kan ro जों जतन साइमान सिगांगो दै राजाव कायसा बेलेनो माने खाना तो गया मानसुक तो गया कायसा पार्टी मुंखा जे आरो खरदाम मोनाय सम थाया गय बर' केवबाय मालना फायमानि बंनि लखि संबाय आबनि आगोल बिनि सिनियर रबाय गामियाव रबाय किजासे बर' बुजा खायनाय जों खोनाय दाबो बर' अनेक सिरियास कन्डिशनाव दाबो खालायजा जों जिबियाव जोंनि टिआइएसएम नि दल मियाबो थाङि नायखा दाबो भेन्टिलेशनाव दङबो थादे थांनो थाङा गखौ कोनो शिवर करै कोनो शिवर रिमाया हाइपानो जोंचिनि आरो सिमनानि ते मोहनपुर डिविजन नि जिन टिआइएसएम नि मेम्बार रक कन्वेनर जॉइंट कन्वेनर दंबाय जों जागाव मनो जोंनि पुलिस प्रशासन न जोंनि जे ल एनफोर्समेन्ट ननो जों मनो कायसे रिक्वेस्ट खायका जे अ एरियाबो जाते आन्तेरक तांथो कारण कायसे सिनियर नों थाब्रा फुंजा फुंनेरि बुजिरिमा किन्तु आम हायके बुनि जान हानान तै खेला खायका अंगाय जों मा एकदम न साजा गया जों मनो नाइया एरिया आन्तेरक मुथुं हेनै आम आगिन दिनो खाना तो दाबो गान्ति खाना नों जुदि जेरै खरसा बुल खायगांगाय बुजोंनान दायित्व अकरा रक जुदि उल्टा बर से बुजियाबो आन्ति खाय रिएक्ट खायगांगा आम बेलेन न साया दाबो जे बिनि आम बाबु सं आसो बनो पेरेन्टसनि नायगानि फेटरि तुखा जे बनो परि तुखा बिनि कायसा बंनि पेरेन्टस बो अनेक वान समं दङो सिन जेरै न कदर खाय म हें दङ एमांनो बिनि सगमा हइसे बरफ दाबो अजागा जिबि कलायजा तिनि था थांगिया साइमे गाबोन बागै जोंनाव माहायनो साजाया माने बागै न जारा अ मेटार इनभल्व तो माने फेयर इन्वेस्टिगेशन नि बागै अजागा केबो जों बिनि साइड कोनो करै जे माने बंनो न एकदम जेटा लव दंगो जेटा आइनो दंगो आमुनि साजा मान नांथुं जों आमुन बागै जों एफआईआर का साबमिट खायका जों जे अरनि अफिसार अतरनो साइक्लांखा जाते अमो आहे मेटार जाते एरिया तांथुं दिनि इंखा खोना बदै सांनाय आमुन बागै खोना जाते ते केबो माहाय खायजा दिनि बिसिं बंनो रमै दति खाय आलंग सब नांथु जेसे नांमानि अमो बंनो साजारि नांथु ते जों बंनि निउज मीडिया चैनल हटामन सावना बिनि फैमिली लगे जों बसानाय जों साइमिया और सामने जाय जों तो थर्ड पार्टी जों तो जगह जोंनि मोनाय थानियल न जिबिक लाइजामा कंडीशन नुगो जों फाय सामने जाय तो जों साइमिया हायबानो अमले कुबै बुजाखा ते बनो बानसिरि ना आउन बागै न जों जगह फायका जों दा बनो बानसिरिन बागै जोंनि टिआइएसएफ बिन लगे तंनाय ते जों मियानसिम बो तंगै दङ दाबो जों ते थांनाय बिन फैमिली मालायनाय जों जेसे खायमान जों खायनाय जोंनि अगर लिडार्स को जों रिक्वेस्ट खाय दङ बंनो खायनान बागै हेल्प ते बंग फैमिली रावबो जों मनो सानाय जे बरबो वान नंगे जों बंग लगे दङ ते जारा अमहाय खायनाय दङ बंनो खाय अमनो कोइनो मुथुनाय जे मनो दाबो एनाफ अकरां आं खोनागा जे 40 बोसोरनि अकरां 40 बोसोरनि जुदि बहाय जुदि काम खायगा गाव बेलेन नासाय कारण जों जिन तिब्रासानि आमसायाव जों अमन नु खागिनि सिमिनो सिनि जेरनो सिगलारनो बुजियानि बागै न बुजिरियानि बागै न जिनि तिब्रासा सेरनि अमहाय गुबुननि गोबां मा हामेलामो जों थाङै दं तो रेस्पॉन्सिबिलिटी तो चीनी निजी सीनियर गामी आमसानि सीनियर लोकालिटी नि सीनियर नि काम जों जुनियर न बुजिगोन किन्तु केबो बुजि मा तो गरै सुदु बिनि बसलाम हायनि थाका असेरायाम हायनि थाका अमसेराय हायनि थाका चीनी खाली कमप्लेन सिमनो चीनी बुगो चीनी खावो चीनी बखरगो सलितो जों जुदि चीनी सोसाइटी न बानसिरिना हंगाय चीनी कम्युनिटी न बानसिरिना हंगा आम चीनी रेस्पॉन्सिबिलिटी जों चीनी जुनियर न बुजिगोन किन्तु बुजिरि माने जागाव जों हाय नुजागै दङ जे बुखा टखा मखाय तो बुजिनाय ठीक आसे कायसे फुंजा फुंनै फुंथाम हाब्रा जिमानो आम बुजिनान बागै आम जों मानि मानो किन्तु आम हायके वाबाय बुनानि बखर फाद्रिसिनानि केबनो थैतिख्लाय सिमाया कारण आम तो अटेम्प्ट टू मर्डर सिंनि थांगा दा अटेम्प्ट टू मर्डर नि केस बं साको खलायनाय दागो जागा जों ताम सेक्शन नखा जों आम खना हिका दा बरफ अनेक बियालो न खलायनाय कारण कायसा बरनि जान नि तिख्लाय थांगा बंनि तो पर्सनल तो बंनो केस रिखानो आबुन यागलो जों दाउ टिआइएसएफ रिमान परम तेबो क्राकनाय दाउ बरक तेबो दति खावनो स्टेप ना हानाय दिनि बिसंनो ना अरेस्ट खायनाय हिनै जोनो खबर साजाका जोंनि पुलिस प्रशासन नि हयते जों मावनो साका जे जारा दोषी दंनाय बंनो दिनि बिसंनो रम नांथौ मावनो जोंनि नाहालमो मावनो जोंनि सानमो ते अर जारा कुबुय बनो जिदिथौ आसुनो जों दाबो जर केबो रम जायखौ दाबो जरति केबो रम जाय होनो बरक खाली सञ्जय देवबर्मन सिमना कास्टडियाव दंजाखा कारण बनो बिनि बागै न जत किछु अमो ओंखा अमो कायसा कान्दं थाका आमन बागै बनो पन्जाखा कास्टडियाव ते जारा बुनाय बनो केवल रम जाय बनो दिनि बिसिनो रमनाय बरक चाकंनाय हिनि बरक